1982 मायथाइयावनो गायसनजानाय गुदि बर' फरायसालिया दिनैसिमबो सरकारि गनायथि मोनाखै। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 14 नं निसिमा हालामनि 6 नं फाथाबारि गुदि फरायसालिया दिनैसिमबो सरकारि गनायथि मोनाखै। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गावबुराजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोर फोरमायनाय बादिब्ला बे 14 नं निसिमा ओनसोलनि 6 नं फाथाबारि गुदि फरायसालिया 1982 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि आगुनिफ्रायनो सरकारनि खाथियाव खनले सरकारि गनायथि मोननो हायैया रायजो जाबोनाय थागिबिफोरनि थाखाय साननो गोनां आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेराफारसे सरकारि गनायथि मोननाय गुदि फरायसालिया 4-5 किल'मिटार जानथायाव थानायनि थाखायनो दुखुथिया फरायसाफ्रा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनो हायैलाय गोबां जिंगाजों भुगिनो गोनां जायो होननानैबो फोरमायो ओनसोलनि थागिबिफ्रा। बेफोर थासारिफोरखौ नुसनहैनानै दुखु मोननायजों लोगोसे गावनि आंगो सरकारि मावसुमा MSTनि बारग' मासिगिरि आथिखालनि मिनिस्ट्रि अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि मास्टार ट्रेनार बिस्वजित गयारियानो फोरमायनानै होयो। BMN निउज चेनेलनि सामलायगिरि दानियेल वारिया ओरैहाय बे बाथ्राखौ खोनानानै 6 नं फाथाबारि सरकारि गनायथि मोनै फरायसालिनि फरायसाफोरखौ मोजां जिरायनानै मोजां लिरनो हानांगौनि मिजिंजों 5 जरा जिरायनानै लिरनो हानायनि सुबिदा खालामना हरो बिस्वजित गयारिया। बेनि जोहै सरकारि गनायथि मोननो सोलिफु सरकारनिसिम खावलायहरदों गाहाय फोरोंगिरि, गामिनि गावबुरा आरो थागिबि रायजो राजाफ्रा। भबिष्यताव बे गामियाव नायल' जाल' गंसेल' स्कुल दं हिसाबै भेन्सार स्कुल दं हिसाबै आरो बे गामिनिफ्राय गुबुन जायगायाव प्रभिन्सियेलाइज स्कुल दङ, नाथाय बियो बेसेबा गोजान गैयाब्लाबो माखासे गथ'फ्रा थांनायाव बिराद उसुबिदा। 5 किल'मिटारनि खम जाया साहानिफ्राय, मानो होनब्ला बे गामिया 4 किल'मिटारसो गोलाव 6 नं फाथाबारिया। बिनिखायनो बे जोंनि 6 नं फाथाबारिनि खैरोगुरि गुदि फरायसालिया इयुनाव प्रभिन्सियेलाइज जायोब्ला बे जायगानि गथ'फ्रा गोजौ थाखोआव थांनो हागोन बेखौ मिजिं थियो। बेसेबां सनाव नोंथांमोना नैबे भेन्सार स्कुलखौ एस्टाब्लिस खालामनाय जायो? बियो 1982 सनाव इस्टाब्लिस जादोंमोन। आथिखालाव सोलिबाय थानाय एनरलमेन्टआ साबेसे दङ? 33 दं। 33। माने सोलिफुबाय थानाय सरकारा जाहाथे बे जायगानि रायजो राजा आरो बे गामिनि रायजो राजानि उन्दै उन्दै गथ'साफोरनि भबिष्यतनि थाखाय सरकारि खालामोब्ला जोबोद गाहाम जागोन होननानै आं मिजिंथियो। 6 नाम्बार गामियावहाय दिनै जोंनि बे स्कुलनि सोमोन्दै जोङो बुंथिनानै होनो सानबाय। जेरै जोङो दा बेयाव गोबाव बोसोर जाबाय, जेरै दा जोंनि हेडमास्टारा खोन्थाथिलांबाय, जोंनि बे स्कुला 1982आव बे गायसनजानायमोन आरो बिनि गेजेराव सोलिबोनानै दिनैसिमहालागैबो बे जोंनि स्कुला दासिमबो जोङो प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै आरो जोंनि एरिया बिराद गोजान, गुबुन गामिफ्रावहाय थांनानै गथ'फ्रा फरायहैनो गैयाब्लाबो 5 किल'मिटार बिदिनो गोजान जायो। गथ'फ्रा थांनो बिराद खस्थ' मोनो आरो जोंनि बे गामियाव दुखिया गरिब गोजाजोब आरो बिनिखायनो जोङो बे गथ'फोरनि गासैबो माखासे हाल सालफ्रा बिराद खस्थ'नि गेजेरजों भुगिनांनानै दङ। बिनिखायनो दानि बे सोलिबाय थानाय जाय बिटिआर सरकार, दा सारमोनखौ आङो गामिनि गावबुरा जानानै जाहाथे जोंनि बे स्कुल गरिब जायगाखौ अनखांहरनो आरो बेखौहाय नायसननो आरो बे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ होननानै आं सारमोनखौ आङो खावलायनो थाबाय। आगुनि समफ्रावहाय नोंथांमोना सरकारनि खाथियाव गसर गाबनायफोर जादोंमोन नामा गामिनि जानानै? जोङो सिगांनि समावबो बिनाय जादोंमोन, नाथाय बेबायदि सुबिदा जोंनावहाय बेबायदि सुबिदा मोननो हायाखै, दासिमावबो जों मोनाखै। दा बिनिखायनो जोङो मा खालामनो, जोङो दुर्भाग्य होननानै जों साननानै लायो। बेखायनो दानि बे सरकारनि सायाव सारमोना सोलिबाय थानाय जाय सरकार सारमोना जेन अननानै जोंनो बे स्कुलखौ मावनानै होगोन एबा अनखांगोन, प्रभिन्सियेलाइज खालामनानै होगोन, जोङो गोसो गोरबोजों जों बयबो रायजो राजा
आसा खालामनानै दं आरो सारमोननावहाय खावलायनाय थाबाय। दा 57 न'खराव जों गैयाब्लाबो दा बेवहाय गोबां जायोमोन, माखासे बिसोरो देरनानै गुबुन स्कुलावहाय बिसोर फरायहैनो गोनां जाबाय। दा गथ' उन्दै दङ, दा LKG निफ्राय लानानै बिसोरो फरायलांनो बिसोरनि थाखाय बिराद खस्थ' जानानै दङ। बिनिखायनो जोङो खावलायदों जाहाथे जोंनि बे स्कुला जाहाथे दानि बे उन्दै गथ'फ्राबो जोंनि बे गरिब दुखिया जायगायावहाय एसे एनै रोंनानै गामि सालायनो हानाय, माबा मोनसे बिसोरो खामानि मावहैनो हानाय, गोथौ फरायनो हायाब्लाबो गावनि थांना थानायावहाय बिसोरो बे एसे फरायनायजोंनो गावनि न'खरखौ दैदेनलांनो हानाय बेफोरबायदि जानो हायो। बेनिखायनो आं सारमोननिसिम दानि बे सोलिफु सरखारनिसिम आं खावलायनाय थाबाय। नोंथांमोननि नैबे गामिनिफ्राय सरकारि स्कुला बेसे गोजाननि जानथाय जायो? गैयाब्लाबो जोंनि बे 6 नम्बर गामिनिफ्राय 5 किल'मिटार 4.5 किल'मिटार बेफोरबायदि गोजान जायो। दा बिराद गोजान जायो, बेखायनो अखानि समाव बिसोर गथ' गोरलैफ्रा थांनो हाया। माब्लाबा बारहुंखा, माब्लाबा अखा, माब्लाबा लामानि प्रब्लेम, माब्लाबा फिसा दालां दङ बेफोराव गब्र'नानै बायनानै थायोब्ला बिसोरो बारस'लांनो हाया। बिमा बिफाबो बिसोरखौ लाइस' फाइस' खालामबाय थानो हाया, मानोना न'खराव गैयै हिसाबै गावनि खामानिखौ मावनो, न'खरनि जानायखौ मावनो ना बे गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो बेफोरबायदि अबस्था जायो। बेनिखायनो जोङो सानदों एबा खावलायदों, जोङो रायजोनि जानानै सासे आङो गामिनि गावबुरा हिसाबै आङो जेन जोंखौ अनखाङो आरो जोंनि बे स्कुलखौ गोसोखांनानै प्रभिन्सियेलाइज खालामनानै होयो, आङो बेखौ खावलायनाय थाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।